So hello guys, आंनि मुङा Prakash Narzary 3 PM आव जों मोगा-मोगि फेस टु फेस लाइभ जों सो बिनि गेजेराव आं सफैबाय थायो। सो गाइस माबोरै खबरफ्रा मोजां ना? सो माथो बबे माबा उदालगुरियानो जा बा शिलंआनो जा बा बिसनाथ डिस्ट्रिक्टआनो जा बा गोबां जोंनि बर' हारि जाय जायगायाव थानाय बे जायगायाव माथो मानसि थैनायानो थैनाय नङा होमबा? खालि थैनाय नङा होमबा? सो जों दिनै रायज्लायनोसै नङा होमबा? सो टपिकआव फैनोसै। सो गिबियाव मोनसे बेखौनो सोंनो सानग्रोयो आङो, नोंथांमोननि खबरा माब्रै? हाउ आर इउ? मोजां ना? सो आं सानो वाव 72 भिउस 11 लाइक। बे 72 भिउस जायाना मानो माखासे भिउआ मानो लाइक खालामा? बे 11ल' मानो लाइक खालामो? आंखौ लाइक खालामा नामा नोंसोरो? अके मोजां, अके आइ एम फाइन, अल फाइन, अके थेंक इउ स' माच। गिबियाव जों रायज्लायनोसै ट्रेफिक रुल्स नङा होमबा? गारि सालायनायाव गोबां साबधान थानांसिगौ जाहैबाय। टेनसन माने सिन्था जानांगौ जाहैबाय। जानला मानला सुथायलाबायबा फाइन लाजासिगोन मिथिबायना? थाइसे थाइनै एक्स' एनै थाव सोनो थाखाय जाय फैसा मोनो बिमा बिफानिफ्राय बेखौ। स' गाइस प्रब्लेम जादों, नेटवर्कनि एसे प्रब्लेम जाना होदों। स' बिनि गेजेराव एसे माबा नेटआ थांलाय फैलाय जादों। स' अके उइदाउट हेलमेट्स 1000, जुमाय लोंनानै सालायोबा 5000, ड्राइभिं लाइसेन्स गैयालासिनो सालायोबा 5000। वाव गोबां फैसा नङा होमबा? आरो बिनाव अभारलडिं खालामनानै सालायोबा 20,000 25,000 बारा नङा होमबा? स' लोगोफोर नेट प्रब्लेम एसे जादोंमोन दै। नोंसोर माबा मोनसे बुंदों नामा? मोजाङानो दं, नायनोनो हाया आंना नेटआ स्ल'। अके नेटआ स्ल'। हेल' ब्र' हेन्डसाम। अके कमेन्ट्स खालाम थाब-थाबनो, नेटआबो एसे प्रब्लेम बयनाबो। स' कमेन्ट्स खालाम मा रायलायनो लुबैदों नङा होमबा? सोर मा सोंनो लुबैदों। हाय फंबाय नोंनि बुंनायफोरा जोबोर मोजां, थेंक इउ स' माच। अके एनिवे जों मोनसे बाथ्रा रायलायनो सानदों। जोंना ट्रेफिक्सनि जोब्बाय, बे टपिकआ जोब्बाय कि एसे साबधानै सालाय। मोजाङानो मोनदों आंनिबाथ'। नोंथांमोना माब्रै बे ट्रेफिक रुल्स जाय होदों? खिन्थु बे साउथ इण्डियानि फिल्म बे महेश बाबुनिया, बे फिल्म साउथ इण्डियानिखौसो सोलोंबाय बायदि मोनदों आं सरखारफोरखौ नङा होमबा? निउसाव नुदोंमोन आदा। अके हाय ब्र' दासो सम अके खोनासं लोगोफोर, मोनसे बाथ्रा बुंनि आङो। जोंनि सरखारफोरा फिल्मफोरनिफ्रायबो गोबां सोलोंगासिनो दं लोगोफोर मिथिबायना? बे ट्रेफिक रुल्सनि सायाव नङा होमबा? 5000 20,000 बे महेश बाबु साउथ इण्डियानि फिल्म होदोंमोनना मोनसे CM नि। स' बेखौनो सोलोंदों बायदि मोनखाथारदां, बेखौनो एखेबारे सोलोंखाथारदों आं मिथिखाथारो। अके एनिवे मोनसे बाथ्रा। स' लोगोफोर गासै दायो 42 साबसक्राइबार जादों, बिनि गेजेराव 50 साबसक्राइबार जागोना सहैहां जादों। अके बिनि थाखाय थेंक इउ स' माच। आरो बिनि गेजेराव जों बुंनोसै मोनसे बाथ्रा। शिलंआव मानसि बुथारदोंमोन मिथिबायना? देग्लिनानै बिनि सोमोन्दै मानि खर' मानि एखेबारे थैलालालि गनाय बुथारदों मिथिबायना? आरो बिनि सोमोन्दै आं माखासे बाथ्रा बुंगोन नोंथांमोननो। आरो दिनैनि गेजेराव नों आरो आंनि गेजेराव रायज्लायनायसो नालाय, नोंथांमोना सोंगोन आंनियाव, रायज्लायगोन आं बिनि एन्सार होगोन। स' आं हारसिं रायज्लाया बेयाव, बेखौसो बुङो लाइभ स्ट्रिमिं मिथिबायना? माखौ लाइभ स्ट्रिमिं होनो? नोंथांमोना आंनि सिगाङाव माबा मोनसे सोंगोन, आं बेखौ रिप्लाय होगोन। अके आदानि रायज्लायनायखौ थेरनाय खोनादों। अके थेरनाय खोनादों नामा? थेरनाय खोनादों? कमेन्ट्स होलाय एसे, रावफोरखौ थेरनाय खोनादों नामा? राव मोजां खोनादोंना? राव थेरनाय खोनादों? थाब कमेन्ट्स हो, थाब 4 मिनिट्स जाबाय, 153 लाइक, 61 लाइक अनलि। अके मा थेरनाय खोनाखो? खोनादोंना मोजाङै? एबार मोजां खोनाबाय? एबार मोजां खोनाबाय ना? मोजां खोनागोना खोनायाखै एबार? अके मोजां खोनादों। अके अलराइट। स' टपिकआव फैनोसै लोगोफोर। स' दिनैनि टपिकआ बेनो कि जों गासैबो सेंग्रा सिख्लानि सायाव जिखिनि जाथाय सोलिगासिनो दं, जेनेबा हमना ला सोरखौबा रेप खालामनाय, सोरखौबा बुथारनाय, सोरबा गोसो थोलायनाय, सोरबा भिडिअ खालामलायनाय, गावनि गार्लफ्रेन्डखौ भिडिअ खालामना आगारनाय, सोरबा गोसो थोलायनाय नङा होमबा? जों बेखौ भिडिअ खालामनानै गोबां आगारबाय नङा होमबा? गोबां आगारबाय मिथिबाय? बिनि गेजेराव एसे एनै खमायबायबो, गिनायबो फैबाय। माखासे सिगाङाव जिखिनि भिडिअ बानायदोंमोन, बे भिडिअ बानायनायनि गेजेराव जों बेखौ माखासे मानसिफोरखौ एसे बुजिथों बा एसे गिथों जे आंखौ ओरैबायदि लाइभ खालामगोन नङा होमबा? ओरैबायदि आं बेजों ओरैबायदि बेरायोब्ला, ओरैबायदि गोसोथोलायबा, आं ओरैबायदि खालामोबा अके आं ओरैबायदि बदनाम जागोन। स' बेफोर मोनसे गिनाय नङा होमबा? स' बेफोरबायदि जुदि गिनाय बे बिखायाव हाबोब्लासो माने मा जागोन?
बेफोरबायदि जाथाय जानाय नङा अके थाब थाब माबा मोनसे अके खोनादोंना मोजां खोनादों अके खोनादोंब्ला फोथायजाला आजिखालिनि सेंग्राफोरखौ अके नंगौ बिनिनो अके लोगोफोर थाब थाब कमेन्ट्स होदो नोंथांमोना मा मोनथिनो लुबैदों मा सोंनो लुबैदों लाइभ फेस टु फेस स्ट्रिमिं ना स' सों थाब थाबनो दाबो थेरबावदों नामा थेरदों नामा दाबो रावफ्रा अके ओके एबार मोजां खोनाबाय ना बार एबार मोजां खोनाबाय ना थाब थाब बुंलाय एसे मोजां थाब थाब बुं माने आच्छा अके दे अके जों माइकखौ बख'बाय दै माइकखौ बख'बाय माबायदि खोनादों माइकखौ बख'बाय आङो माबायदि खोनादों माबायदि खोनाबाय मोजां खोनादों ना मोजां खोनागोन ना खोनायाखै खोनादों अके अके स' माइकखौ बख'बाय आङो मिथिबाय ना इट्स अके अल राइट स' दानाबा जों रायज्लायनोसै जों गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गाव जाय फरायनाय लिरनाय उन्दै बैसो जेसेबांखिनि दं कलेज बा डिग्रि स्कुल बा मा दङ बे गावबा गाव लाइफआव नोजोर होग्रो मोजां मोननाया साइडआव दोन मिथिबायना सिगांग्रो जों बिनि सोमोन्दै गोबां रायज्लायबाय नङा होमबा जे गावखौनो गावनि हारिखौ फाननाय दख'ना ड्रेस गाननानै बायदिसिना खालामनाय सोरबा गावनि बर' हारिखौनो मा बुंबाय बखिबाय बिनि थाखायबो रिप्लाइ होबाय जोङो माखासे समाव जोंनि माखासे जेनेबा पलिटिक्स लिडारफोरनि सायाव जों गोबां भिडिअ बानायबाय स' बिनि गेजेराव आं मोनसे सोंनो सानदों जाय मानसिफ्रा दा बिटिसि एरियायाव दङ बे बिटिसि सुबुं जाय बिटिसि एरियायाव जेसेबांखिनि बर'फ्रा बे भिडिअखौ नायदों गासै 283 236 माने लाइभ नायदों आरो बिनि गेजेराव 94 अनलि लाइक खालामदों अ माइ गड अनलि 96ल' लाइक खालामदों अ माइ गड अके लोगोफोर मा बुंदों आदा लाइभ भिडिअखौ आगारनाय टाइमखौ खिन्थाना हो अके खोन्थाना होगोन अके जों जिथिया लाइभ खालामगोन अब्लानो खोन्थागोन बाथ्राया गोबां बेलेग बेलायाव थांबाय जों टपिकआव डाइरेक्ट फैनोसै स' आं बेखौनो बुंनो सानो जोंनि एबारनि इलेक्सन बे इलेक्सनाव जुदि जों देरहायाब्ला जोङो गैखाला चान्स गैखालानो मा दंबावो एमपिआबो बिसिनि नङा होमबा एमपिआबो बिसिनि जुदि बिटिसिनि सिटआबो बिसिनि सोर मा खालामनो हाबावगोनलै रावबो खालामनो हाया आं मिन्थियो पलिटिक्सखौ मोनसे हारिजों दानो हाया आं बेखौ बुजियो बाट माखासे हारिनि सुबुंफ्राबो AIUDF ना मा होनोमोनलाय AIUADF ना मा होनोमोनलाय बे मुस्लिमफोरनि पार्टिनिया नङा होमबा स' बेफोरबोथ' बर'जोंनो एसे मा होदोंमोनलाय सापर्ट होदोंमोनथ' नङा होमबा स' बिनि गेजेराव जों जुदि जेसेबांखिनि बिपिएफ पार्टिजों गासै 4 लाख क्रस जादोंमोन ना खेबसे भट होनाया गासै बिपिएफ माने बिटिसि एरियायाव गासै भट होनाया जाबाय खमसे खम 14 लाखसनि बारा 14 लाखसनिबो बारा मिथिबायना बे 14 लाखसनि गेजेराव दायो खमावबो 15 लाखसो जासिगोन खोमा दां बिनि गेजेराव सरनिया मोनदोंमोन बेबो 4 लाखसआनो हमना ला नङा होमबा 4 लाखसनि एसे बारा मोनाखैमोन जानो बियो मोनदोंना 4 लाखसनि एसे बारा मोनदोंमोन खोमा नङा होमबा स' बिनि गेजेराव जोंनि इउपिपिएल पार्टिया मोनदोंमोन 3,20,000 सामथिं ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि बिपिएफआ मोनदोंमोन 4 लाख बिदिनो सामथिं हाजार सामथिं नङा होमबा 4 लाखखौनो मोनदोंमोन होनना साना जुदि 4 लाख आरो इउपिपिएलनि जुदि 3 लाख होमबा 7 लाख आरामसे देरहाखायोमोन स' दाबो जोंहा देरहानो हायो अन्नानै टाइमखौ खोन्था प्लिज हेन्डसाम लाइक खालामबाय अके AIUDF औ ब्रा नंगौ अके कृष्णा सरगारि थेंक इउ स' माच इउ राइट लाइक अके कुइसन सोंलाय जाय मा मोनसे मिथिनो लुबैदों थाब थाब कमेन्ट्स हो 246 लाइक 150 246 भिउ जादों बिनि गेजेराव 149 लाइक्स अनलि बे 46आ सोर माखासेफ्रा अके आं मा जब मावो एक्सुवेलि ससियेल एजुकेटिभ होननानै बुङो बेखौ नङा होमबा जेनेबा जोङो माखासे आं बे जबखौ मावनायखौ दासान्दि एसे माबाना दङ उइक लानानै दङ आरो बिनि गेजेराव आङो ट्रेनिं लागासिनो दङ PHP होनना बुङो पेपार हाम पेज प्रग्रामिं होनना बुङो जेरै जों कम्पिउटार साइन्स स्टुडेन्ट सोरबा बे भिडिअखौ नायदोंब्ला बिथांमोना मिन्थिगोन कम्पिउटार साइन्सआव गोबां प्रग्रामिं लेंगुवेज थायो नङा होमबा C++
PHP थायो Python थायो Java थायो नङा होमबा स' बिनि गेजेराव PHP होननाय थायो बेटारि गैला आदा जोबोद मोजां अके आरो स' बे आरो मा सोंनो लुबैदों अके हाय फ्रेन्ड माबोरै दं दासान्दि टुलु बर' बुंदों अके आं मोजाङैनो थेंक इउ स' माच नों दा थानाय जायगाया बबेनि आदा अके रिगु बर'आ बुंदों नों थानाय जायगाया बबेनि होनना बुंदों नङा होमबा आं थानाय जायगाया पान्जाब स्टेट बिनि गेजेराव महालि फिसा पान्जाब स्टेटनि सिङाव थानाय महालियाव दं आं दायो अके कमेन्ट्स हो थाब थाबनो अके आदाया दा पान्जाबाव फरायो होनदों नामा अके आंनि फरायनाया जोब्बाय आं कमप्लिट खालामबाय दायो आङो ट्रेनिं लादों आरो जब मावदों नङा होमबा नों मा जायगानि निकुन्जा दैमारि आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि आं सिगांनिफ्रायनो गले गले बुंबाय थादों आदा बर' हारिया मानो खौसे जानो हाया नोंनि थाखाय अके जोंनि बर' हारिया मानो खौसे जानो हाया बिकज अभार स्मार्ट न'खाय सोरबा माबा मोनसे बुङोब्ला बिनि एगेन्सै थाङो बिनि बाथ्राखौ मा बुंदों बेखौ नाया बिनि बाथ्राया मा पइन्टआव थांदों बेखौ नाया साननानै नाय नोङो फंसे बाथ्रा बे मोनसेखौल' ला जोंनि प्रमद बर' सारा हारिनि थाखाय इसेबां खामानि मावदों बड'लेण्ड स्टेटनि थाखाय होननानै इसेबां मिथिं दावथिं खालामदों मादों बेखौनो इसेबां मानसिफ्रा हेट खालामो मानि थाखाय होमबा बेबायदि हेट खालामग्रा सुबुं थासे थानानैबो जों मानसिफ्रा खौसे जानो हागोन नामा सिगांग्रो जों बे जाय मानसिफ्रा बेफोरबायदि मोजां खामानि मावदों बैसोर सुबुं हेट खालामग्राफोरखौ जों फोजोबस्रांनो नाजानांगोन बिसोरनि गोसोखौ सोलायहोनो नाजानांगोन अके आदा होनबा नोंथाङा इउपिपिएलनि बिपिएफ गोरोबलायनायनि सायाव माबा इनफरमेसन मोनदों नामा एम ए क्रिएसन अके लोगोफोर एम ए क्रिएसना बुंदों आदा नों होनबा नोंथाङा इउपिपिएल एन्ड बिपिएफ गोरोबलायनायनि सायाव माबा मोनसे इनफरमेसन मोनदों नामा नाय खोनासं आं बुंदों मोनसे दाख्लैबावैसो आं मोनसे फेसबुकाव लाइभ होदोंमोन कि जुदि इउपिपिएलनि लिडार उर्खाव गोरा ब्रह्म साराबो जुदि लिडार जानो लुबैयो बा बिपिएफ पार्टिनि लिडार जाबाय थानाय हाग्रामा महिलारि साराबो जुदि लिडार जाबाय थानो लुबैयो अब्ला बेयाव खौसेथि फैगोन नामा फैयाना स' जुदि इउपिपिएल पार्टिखौ माखासे सुबुं बिपिएफ पार्टि मोजां मोनग्राया इउपिपिएल पार्टिखौ सैया ओमफ्राय बिनि गेजेराव इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफ्रा बिपिएफ पार्टिखौ मोजां मोना अब्ला बिनि गेजेराव खौसेथि फैगोन नामा अब्ला बिनि गेजेराव जोंना मोनसेल' राहा थायो जों मोनसे खौसेथिनि थाखाय मोनसे रायजोफ्रानो मोनसे पार्टि दादो आरो बे पार्टियाव गामियाव गोदोसोना थानाय सासे मानसिखौनो लादो बिनि गेजेराव बेखौनो दाराय होदो आरो बिनि गेजेराव इलेक्सनखौ बयबो ज' जानानै होदो मानो होनबा नोङो इउपिपिएलखौ मुगैयोब्ला मानो होनबा नों बिपिएफखौ मुगैयोब्ला बेनो मोनसे राहा ओरैबाबो इउपिपिएलनिया इउपिपिएलाव थागोन बिपिएफनिया बिपिएफआव थागोन जुदि खौसे जायाब्लाबो आरो खौसे जानायाथ' नंखायानो मानसिफ्रा गोबां दासिमबो एखेबारे बिपिएफ थाखा नालाय इउपिपिएल मानि इउपिपिएल थाखा नालाय बिपिएफ मानि बिदिनो जाबो गासिबो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो लोगोफोर कि नोंथांमोना जेसेबांखिनि बर' सेंग्राफोर दङ खौसेथि जाग्रोदो बे जोंनि देरसिन मानसिफ्रा बिसोरथ' बिदिनो जासिगोन नों आं सेंग्राफोरा थिफुदला जानानैल' थानो नांला जों गासिबो खौसेथि जाजोबथारनांसिगोन नों फरायदों जिसेयानो खमानो फरायदों हाई सेकेन्डारियानो फरायदों बिएआनो फरायदों एमएआनो फरायदों डिग्रि पिएइचडियानो फरायदों जों गासिबो खौसेथि जाथारनांगोन नङा होमबा सोरबा सासे मानसिया मोजां बाथ्रा बुंदोंबा बेजों सापर्ट खालाम जुदि बिपिएफ पार्टिनि सुबुङा सोरबा सासे मानसिया मोजां बाथ्रा बुंदोंबा बेजोंबो सापर्ट खालाम इउपिपिएल पार्टिनि सोरबा सासे सुबुं मोजां बुंदोंब्ला बेजोंबो सापर्ट खालाम अल बड' स्टुडेन्ट पार्टिनि सोरबा सासे सुबुङा मोजां बुंदोंब्ला बेजोंबो सापर्ट खालाम जुदि बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुंदोंबा बेजों सापर्ट खालाम जुदि आं मोजां बाथ्रा बुंदोंब्ला आंजोंबो सापर्ट खालाम नङा होमबा आंनि बाथ्रा जे सासे सेंग्राया ओरैबायदि बुंदों बेखौ लाइक ओरै डिसलाइक मा बाथ्रा नङा होमबा 254 मानसिफोर दासिम लाइभ नायगासिनो दङ दासिमबो 203 लाइक हा इसिबां खम बेफोरथ' मोनसे बाथ्रा नङा होमबा आं आदानि मोनसेबो भिडिअखौ मिस खालामालै आदा आंखौ थेंक्स होदो ब्रा अके दैमालु बर' थेंक इउ स' माच अके येस खौसे जानां लोगोफोर 15 मिनिट जाबाय दै नोंथांमोना माबा मोनसे सोंनो गोसो दंब्ला नायनानैल' जानांला एसे सोंलाय थाब माबा मोनसे बाथ्रा नोंथांमोना माबा मोनसे कुइसन सोंबासो आं बेखौ एन्सार होनो हागोन दायो नङा होमबा रहित बर' हेल्थ टु रहित बर' मा होननाय जाखो फंबाय मा होनदों हेल्थ टु रहित बर' अके नोंथांमोनाथ' सोंनाय नंला
आंनो बुंनोसै टपिकखौ नों रिप्लाइ होआलै होलाय देलाय बुंलाय कमेन्टसो थाब बर' सेंग्रा कमेन्टसो थाब मा ओंख्रि जायामोन दिनै अके मा ओंख्रि जायामोन दिनै आं ओंख्रि ओंखाम जायाखै दासिमबो आङो सुनिल दैमारि आदाया मा मावो आं बुंखाबाय अलरेडि ससियेल इक्जिकिउटिभ इउटिउबनिफ्राय बेसे फैसा मोनो इउटिउबनिफ्राय बेसे फैसा मोनो नङा होमबा बुंनायनि रावा सोंनायनि रावा खायसे मानसिफ्रा गोबां सानोखि इउटिउबनिफ्राय फैसा गोबां मोनो नङा होमबा एक्सुवेलि ओरैबायदि खोथाया नों मोनसे भिडिअ बानायदोंना बे भिडिअ बानायनायाव गासिबो मानसिफ्रा मोजां मोनो नायो अब्ला बिनि गेजेराव फैसा मोनो नङा होमबा स' बिनि गेजेराव जेरै हमना ला मोनसे मुभि बानायदों बारा फैसा इसेबां मोना हाजार बेफोरबायदि थायो आरोना लाख फैसा मोननोबा गोबां भिउ जानांगोन मिलियन्स भिउ जानांगोन लाख थाखा मोननो थाखाय बाट मोनसे फिल्म बानायनाय बेखौ दिरुननायाव बे फैसा माखासेखौ मोनफिनानो होनना बुंजायो बाट गथाय फिल्मनिफ्राय मान्थलियाव जुदि जथाय खालामोब्ला एसे एनैखौ मोनफिनो खोमा बेखौ आं एसे मोनथियो आरोना बाट फिल्म मोनसेनियाव जुदि मास मोनसे जुदि जेनेबा हमना ला मोनसे फिल्म बानायबाय नोङो बे फिल्मखौ दिनै आपल'ड खालामबाय मास मोनसेयाव बे फिल्मनि जेसेबांखिनि क्रर थाखा थांदोंना बे फिल्मनि जेसेबांखिनि फैसा थांदों बे फिल्माव फैसाखौ मोनफिना लससो जायो जेनेबा हमना ला आं मोनसे भिडिअ बानायदों जेनेबा आं भिडिअ बानायनायनि गेजेराव आं जेनेबा माबा मोनसे खरस खालामनानै बानायदों बे खरस खालामनानै बानायनायाव फैसाखौ मोनफिननो गोबां गोब्राब मिथिबायना जेनेबा आं दा बुंगासिनो लाइभ खालामनाय बिनि गेजेराव नोंथांमोना नायदों जुदि आंनि भिडिअ जुदि भिउ जादों आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नायदों आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नायनानै लाइक खालामदों आरो लाइक खालामनायनि गेजेराव नोंथांमोननि नायनायाव गोबां मानसिफ्रानो भिडिअखौ नायजोबो फुरायै अब्लासो बेयाव एडभार्टाइज फैयो मिथिबायना जुदि नोङो 10 मिनिट बा 20 मिनिट भिडिअ बानायबाय बिनि गेजेराव माखासे समाव भिउखौ नायजोबा अब्ला बेयाव रेकमेन्डेसनबो थाना आरो भिउखौबो नाया बारा स' बिनि गेजेराव नोंनि फैसाया बा खामायनाय मानाय बेयाव जाया स' बिनि थाखायनो भिडिअआ बेल' स' नोंथाङा जुदि भिडिअ बानायनो गोसो जादोंब्ला मोजां भिडिअ बानाय हारिनि थाखाय ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा एलबाम बानायदों भिडिअ फिल्म बानायदों नङा होमबा फिल्म बानायनो गोसो मोजां फिल्म बानाय एसे एनै गाज्रि ओरै ससे सनला बानायनानै दोननानै लाब गैया बानायनो नालाय बानायनो मोजां बानायखा आरो जेसेबांखिनि फैसा दङ जुदि मोजां बानायनो हाया बेखौ दोनथुमना दोन ओमफ्राय खेबसेनो मोजां बानाय अके मोनसे बाथ्रा सोंनि गानजा फाग्लानि ट्रेलारखौ नुबायना नोंथांमोनहा आं नुबाय खिन्थु गानजा फाग्लानि ट्रेलारखौ अके बुंलाय रायजोफ्रा गानजा फाग्लानि ट्रेलारखौ नुदोंना नोंथांमोना गानजा फाग्लानि अके माब्रै नुबाय अके सत्यावन अके मा ओंख्रिसो बुङो आरो अके नुबायना माब्रै नांदों गानजा फाग्लानि ट्रेलारा माब्रै नांदों गानजा ट्रेलारनि फिक्सनफ्रा मोजां नुदोंना एक्सुवेलि बिराद मोजां नुदों आङो हेल' ब्र' आइ एम बिक्रम नोंनि भिडिअखौ एनि डे नायो आं बिक्रम बसुमतारी थेंक इउ स' माच एभ्रिडे नायो अके लोगोफोर मोनसे बाथ्रा जों गासैबो सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बै मोजां मोननाय गोसो थोलायनाय गावजों गाव ओमफ्राय बिनि उनावहाय बदनाम बदसि खालामनाय फार्स्ट ओमफ्राय बिनि उनावहाय गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानाय बा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनाय जायफ्रा नायदों आं बुंदों दै जायफ्रा नायगासिनो दङ आं बुंगासिनो दं मिथिबायना जाय मानसिफोरा गावनि हिन्जावखौ खारो गुबुन हिन्जाव लानो बा जाय मानसिफ्रा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवा लानो थाङो स' गोदान लुबैयो आं बैसोरखौ बुंनो सानो सिगांग्रो जों बेखौ फोजोबग्रोनांगोन बेखौ फोजोबनानै जोङो मा खालामनांगोन थाखा फैसा खामायनायाव जोङो नोजोर होनांगोन जेब्ला जोंनि आखायाव थाखा फैसा फैगोन अब्ला जोङो डनेसन हरनो एसे एनै जोङो मोनसे खामानियाव देगोन जेब्ला जोङो हमना ला सापस जों दानो बे बोसोरावनो सरकार दानो थाखाय जोंनो क्रर थाखा नांगौ अब्ला होमबा नोंथांमोना जुदि डनेसन होनांगौ अब्ला नोंथांमोना डनेसन हरनांगौ समाव हागोन ना डनेसन हरनो हमना ला सापस 1.5 मिलियन जोंनि बर' हारिनि गेजेराव दङ सुबुंफ्रा बिनि गेजेराव खमावबो 1 लाख सुबुङानो 1000 हरबाय बा 2 लाख सुबुङानो जुदि 1000 हरबाय होमबा खै क्रर जागोन नङा होमबा स' लोगोफोर जों माने एसे एनै गावजों गाव खौसेथि जानानै फैसाफोरखौ जुथुमनानै सरकार मोनसे दानो हानाय माने गुबुन जाथिफोरखौ बायनो हानाय बायदि केपासिटि लानो हानांसिगोन अब्लासो जोङो जेनेबा हमना ला बिटिसि एरियायाव जुदि 15 बा 14 लाख बा 15 लाख भट दङ नङा होमबा स' बिनि गेजेराव बर' हारियानो बांसिनानो
6 लाख बा 4 लाख दङ बिनि गेजेराव गावसोरो गावस्रालायो नङा होमबा हमना ला साप'ज 15 लाखनि गेजेराव जुदि गासिबो बर' हारिया 5 लाख 6 लाखसा जुदि BTC आव दङब्ला बिसोर मानसिफोरा गासिबो खौसेथि जाबाय ओमफ्राय माखासे खौसेथि जाबाय होमबा बैसोरसो देरहागोन नङा होमबा स' बै माखासे थानाय बाखिखिनिखौ जों जेसेबांखिनि थायो बेखिनि मानसिफोरा बै सुबुंखौ बायनानै जोङो भटआव होयोब्ला डेफिनेटलि गोरलैयैनो जों देरहाखायो आरो बिनि गेजेराव आङो गोबां भिडिअ बानायदोंमोन कि बाहेरायाव थानाय अरुणाचल प्रदेश बा शिलंआव थानाय खामानि मावनाय बा बाहेरायाव जायगायाव खामानि मावहैनाय बैसोर जुदि सुबुंफ्रा बे BTC एरियायाव एसे दरलबसे हा होनो हायोब्ला सरकारा बिसोरखौ भट होनो हानाय आइडेन्टि कार्ड बानायना होनो हायोब्ला सानना नायनाय बेसेबां भट बारायगोन ना बाराया भट बारायगोन ना स' आं बेखौनो बुङो आरोना जोंनि BTC सरकारखौ गोदोनिफ्रायनो बा आङो सिगां जेसेबांखिनि भिडिअ बानायदों बे समावबो होख्राव बुंदोंमोन बिनि गेजेराव दायो बिस्वजित दैमारि साराबो रायजो सभायाव नङा होमबा बर' राव बाहायग्रा जाबाय आरो बड'लेण्ड स्टेटनि सोमोन्दै बुंग्रा जाबाय आरो बिनि गेजेराव जोंनि हाग्रामा महिलारि आरो बिनि गेजेराव इउ पिपल पार्टि खौसेथि जानाय मोनसे माबायाव प्रग्रामाव नुजाथिनाय जाबाय स' एसे जाहांगासिनो दं नङा होमबा दानिया मा जाबाय पार्टि नङा होमबा बे पार्टिखौ ज्राब दोन दानिया खौसेथिया जों नों आरो आं दा बेनि गेजेराव जाय मानसिफ्रा नायदोंना बिनि गेजेराव सोर आंखौ लाइक खालामा ना खायसे मानसिफ्रा आं मा गोरोन्थि मावदों जेनेबा हमना ला साप'ज एग्जाम्पल आरोना आं मा गोरोन्थि मावदों बेयाव 279 भिउस जागानो दं बिनि गेजेराव 260ल' लाइक बै माखासे मानो लाइक खालामनो हायाखै नङा होमबा बा जाहोना मा नैफोरबो मोनसे एगेन्स्ट जाहोना मा बे मोनसे एगेन्स्ट आंथ' रावनिबो खहा खालामाखै नङा होमबा बिनि गेजेराव माबा मोनसे बिदि डिसलाइक खालामलायनाय आं माबा मोनसे खहा खालामदों नामा सोरनिबा आं बर' हारिनि थाखाय माबा मोनसे बिबुंथि होदों स्पिच होदों नङा होमबा स' बिनि गेजेराव सोरनिबा माबा मोनसे खहा थांदों नामा थाङाखैना स' बेफोर एगेन्स्ट थालायनाया जोंनाव बन्द' जानांगोन लोगोफोर मिथिबायना बेफोर एगेन्स्ट जाय जादोंना बेफोर अके गोरोन्थि मावाखै आदा आं खालामो आं बर'दासो 23 मिनिट्स आं नोंसोरजों लाइभ थाबाय ओमफ्राय हेन्डसेम नुखादों आदा नोंखौ अके आं गुवाहाटीनि आदा अके बर' सेंग्रा गुवाहाटीनि अके खालामदों दे अके जोङो पलिटिक्सनि सोमोन्दै रायज्लायनाय समाव माखासे सुबुंफ्रा आंखौ बुङो नोङो MLA दारायदो मानसिफ्रा बुंहरो फन खालामनानै बुंहरो आंखौ नों MLA दारायदो आरे आं माने बर' हारिनि थाखाय माखासे बाथ्रा जाय मानसिफ्रा मा समाव जोंनि सरकारफ्रा खायसे सरकारफ्रा माने माखासे बुस्थुफोरखौ नुजोबा नायजोबनो रोङा स' बिनि थाखायनो जों बुंनो गोनां जायो बे गेनियाव बुंदों आरोना स' बिनि गेजेराव अके सुजुदि मेडिकेल ब्लग आं लाइक खालामखायो ब्र' थेंक इउ स' माच अके लोगोफोर बुंदो दानिया भारत खारजि बैसोर जाय माबायाव जादोंमोन वेस्ट बेंगलाव जादोंमोन आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआव जाय जाथाय जादोंमोन बिनि गेजेराव सोर सुबुङा बेसेबांखिनि डनेसन हरखो कमेन्ट्स हो थाबनो कमेन्ट्स हो आङो नायनो लुबैदों सोर बेसेबां कमेन्ट माने सोर बे आंनि साबसक्राइब खालामग्राफोरनिफ्राय बेसेबां मदद सहैदों भारत खारजिनियाव नङा होमबा लुकास बसुमतारी व्हाइ नट रिप्लाइ माइ कमेन्ट अके बुंफिनलाय आं नुवासै माने गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स होदों जे 311 मानसिफोरा भिउ नायदों आरो बिनि उनाव 300 लाइक खालामदों अके 1000 हरदों सुसाइड स्क्वेड आइ थिंक रुमायाखै नामा रुमायथ'वाखै र' आदा बेफोर नोंनिबा मोजां गाज्रि जादों बर'नि थाखाय मोजाङाव अके आं सोंदोंमोन मोनसे कुइसन जेसेबांखिनि भिउ आरो भिउवार्सफोर नोंथांमोना भारत खारजिनि फिसाजोनो बे भारत खारजिनि एकाउन्टआव बिनि फिसाजो बिसिनि न'खरखौ हेल्प खालामनो थाखाय सोर हरदों आरो आंनियाव माखासे सुबुंफ्रा 500 गाहाम हरदों आं हरसिगोन दा बावैनो आरो बिनि गेजेराव आं रायज्लायहरगोन ओमफ्राय सोंहरगोन बेसेबांखिनि नांबावगौ जोंनियाव गासै बड'लेण्ड मिसन फान्स ग्रुपआव बेसेबां दं मिथिगौ ना 9100 बिनि गेजेराव आङो बे थैनाय लेट मोलाव बसुमतारी सारनो हरनो सानदोंमोन माखासे बेनो 1000 ओरै हरोब्ला 8000 थागोन जेसेखिनि थायो जेबेयानो जायो 8000खौ हरसै खुगा जाबाय नालाय हरखानसै 8000खौनो हरसै बे एकाउन्ट नाम्बारखौ बिहरनानै आरामसे हरनोसै
सानरेमै नार्जारि हेल' आदा माब्रै दङ मोजाङै दङ लोगोफोर स' बे जायगाखौ आं मानो लादों मिथिबायना नोंथांमोना दाख्लैहाय आं लाइभ खालामनायाव नोंथांमोना मा बुंदोंमोन कि बिराद मोजां जादों बे बिराद मोजां सिनारिया स' बिनि थाखायनो आङो बे सिनारिखौ लादों दे कमेन्ट्स होलाय गैया आदा आंबो हरनो हायासै सोर बुंखो हास्थाय मोसाहारि अके इट्स अके जेबो नङा सोर बुंदों प्रलय इसरालि राजा खुंगुरनि भिडिअखौ नायना नाय या नायना ना नाया मा बुंदों नायगोन ना नाया ना नायना ना नाया राजा खुंगुरनि भिडिअ ना अके एक्सुवेलि आं बिनि भिडिअखौ दासान्दि टाइम मोनथ'वाखै दै लोगोफोर नायनो गाज्रि मोननाङा जाय मानसिफ्रा राजा खुंगुरखौ साबस्क्राइब खालामो लाइक खालामो आं नायनो सम मोनैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनोब्ला आंबो निजेबो पार्सनेल खामानि थायोना नङा होमबा स' आंनि पार्सनेल खामानियावबो नायो आङो सम लानानै आरो बिनि गेजेराव माखासे सम लानानै बिदिनो जोङो भिडिअखौ नायो आरो बिनि गेजेराव माखासे जोंना बर' फिल्म दङ बेफोरखौबो नायो स' नोंथांमोनाबो नायो मदद होलाय आं हरदों आरबि ब्लग्स आं हरदों आदा 2000 रां हरदों वाव आरबि ब्लग्स 2000 रां गुड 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 गोबां मोजां बाथ्रा रबिन बसुमतारी मा कुइसन सोंदोंमोन नोङो रबिन बसुमतारी मा कुइसन सोंदोंमोन टाइप खालामफिनलाय थाब थाबनो खुगा अफिसार ब्रह्म खुगा रुवाखैना बर' रुवायाखै नङालै रुमायाखै होनना बुङो अके रुमायथ'वाखै आंना एटिएम रिभिनिउ खालामनायानो जायाखै ब्र' बिनिखायनो हायासै हरनो इट्स अके जायफोरा भारत खारजिनि फिसाजोनो बा भारत खारजिनि एकाउन्टआव फैसा सोना हरदों बिथांमोनखौ आङो गोसो गोथारै खुलुमनाय जासिबाय आरो थेंक इउ स' माच होनना बुंबाय बेबायदिनो नोंसोर गासिबो गावजों गाव मदद होलायबाय था आं मोनसे स्कुल बा जाय जायगायाव दङ बा स्कुल गैया बे जायगायाव स्कुल गायसननानै थांखि लादोंमोन बाट बिनि गेजेराव नोंथांमोना दासिमबो आंनो माखासे हेल्प खालामदों माखासे हेल्प खालामाखै माखासे हेल्प खालामाखै स' बिनि थाखायनो थास'दों बिनि गेजेराव जोंनाव दा 9100 दङ बे 9100खौ आङो दायो 1000 आङो ओरै भारत खारजिनि एकाउन्टआव हरसिगोन बिनि गेजेराव 8000खौ आङो बे जाय जोंहा मोलाव सार बिनि न'नि एकाउन्टआव आङो हरनो होनना बुंदोंमोन बेखौ आं हरसै फुरा जिर' खालामखानोसै आङो मिथिबायना फुरा जिर' आं हरसै गाबोनफोर बेखौ आं भिडिअखौ बानायगोन हरनायखौ स' लोगोफोर नोंथांमोना मोनसे कमेन्ट्स होदों मोजां नांदों आदा बुंनायखौ माब्रै आदा मोजां जायगासिनो आइ एम बर' आंना फैसायानो गैयालै आदा अके इट्स अके बयनाबो आंनावबो फैसा गैया नोंनावबो फैसा गैया जि एसे थायो थाइसे थाइनै बेखौ हरनोबो हायोब्ला हानांगौ माने थाइसे थाइनैबाबो मालाबा समाव नोंनि न'खरावबो गोनांथि जायो नालाय स' बिनिखायनो नैबे बड'लेण्ड मिसन सोदोब बा बिएम सोदोब चेनेलखौ जाय मानसिफ्रा नायो बिथांमोना लाइभ जुदि नायनो लुबैदोंब्ला बेल आइकनखौ प्रेस खालामना ला जेब्ला लाइभ खालामो अब्लानो नोंथांनियाव सहैयो नङा होमबा जुदि नोङो बेल आइकनखौ प्रेस खालामना लाया अब्ला नोंनाव नटिफिकेसन सहैनाय नङा काबुल बसुमतारी बुंदों आदाया बर' हारिनि थाखाय जोबोद सिन्था खालामो नोङो आंबो नोंबायदि जानो लुगैयो आदा अरायबो नोंथाङा लोगोआव दं आंबो आइ लाइक इउ ब्र' अके काबुल बसुमतारी आं बायदि जानो नाङा आंनिख्रुइ साबसिन जानो नाजा आंथ' मा नङा होमबा आंनिख्रुइ बांसिन साबसिन जानो नाजा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो मा खालामदों आदा नोंसोरजों रायज्लायदों नोंथांनि खोथा नोंसिनि कुइसन सोंदों बड' स्टार आदा आंना चेनेला 2 बोसोर जासिगोन ओमफ्राय 1000 जासिगोन वाच टाइमाबो जासिगोन मनिटाइज जागोन ना जाया जागोन ना अके इउटुब चेनेल जायफ्रा सालायदों जायफ्रा इउटुबार जाना दङ बिथांमोनखौ आं बुंनो थाङो टटेल भिउस माने बेयाव सोमोन्दो गैया बेयाव आवार्सजों सोमोन्दो दङ गासै 4000 आवार्स नांगौ जायो बिनि गेजेराव साबसक्राइबारा 1000 साबसक्राइबार नांगौ जायो जुदि नों जेसेबां 1 मान्थआवनो जुदि 1000 साबसक्राइबार बा 4000 भिउस माने 4000 आवार्स भिउ माबा मोनो आवार्स नायनाय मोनो घन्टा मोनो अब्ला नोंनि चेनेला मनिटाइजेसन जानो बिराद गोरलै जागोन आरो ओइ आदा रहित बर'आ मा बर' भिडिअ कमेन्ट्स होदों रा अके आं बुजियासै रहित बर'आ बर' भिडिअस मानो होबाय थादों सासे सुबुङा सोंदों हाउ टु आर्न मानि इउटुब चेनेल माने इउटुबनिफ्राय माबोरै फैसा खामायो नङा होमबा सोंदों नङा होमबा नाय लोगोफोर गुगोल दङ गुगोल एडसेन्स नाय बे गुगोल एडसेन्सखौ एकाउन्टखौ अपेन खालामना ला ओमफ्राय बे गुगोल एडसेन्सआव
थांनानै साइन आप खालामना नोंनि इमेलखौ इउटिउब दालाय आरे एसेबां गोरलै नङा जुदि फैसा इसेबां खामायनो हायोब्ला आरो बे फिल्म प्रडाक्सनफोरा मानो भिडिअ दैलि मानो आगारा जुदि फैसा इसेबां खामायनो हायोबा इउटिउबनिफ्रायबो मानो दैलि आगारा इसेबां खहस नङा मिथिबाय बे टि सिरिज बिसोरो जाबाय कम्पानिखा बिसोरो एक्सट्रा खामायखायो मिथिबायना बिसोरना मालाय फिल्म हल गिदिर गिदिर डिस्ट्रिबिउट खालामखानाय बेयावनो खामायखायो मालाय बिसोरा स्पन्सर खालामग्रा दङ एडभार्टाइज होग्रा दं बिसोरनाव एक्सट्रा ओंखायनो खामायो बिसोर ओंखायनो इउटिउबाव होनो जेबो गैया ओमफ्राय बे जोंना आरबि फिल्म प्रडाक्सनमोन बायदि आब' रियामोन बायदिया बबेनिफ्राय एडभार्टाइज मोनो नङा होमबा बबेनिफ्राय खामायनो फिल्म हलाव जेसेबां मोनो बेखिनि आरो बेयावबो फिल्म हलावबो मोनगोन ना मोना बेखौबो बिराद गिनो गोनां बाथ्रा आरो मोनसे फिल्म बानायबाय बिसोर एक्ट्रिस लागोन एक्टर मेथाइ बायगोन मेथाइ मोनसेखौ बायनायाव 5,000 10,000 गाहाम लागोन बिनि उनाव केमेरा दङ केमेरा थिखांग्रा दङ खामानि मावग्रा दङ बिराद गोरलै एसेबां सहस नङा आरो बेखौ जुदि इउटिउबाव दारायना होयोब्ला मा फैसा मोनगोन फैसा इसेबां मोनाथ' मिथिबायना मानसिफ्रा सानो जुदि इसेबां फैसा मोनोब्ला माखासे मानसिफ्रा इसेबां साबसक्राइबार जाना दं बिथांमोना दैलि मानो भिडिअ होआ हो नङा होमबा थेंक्स इउ एक्सप्लेन लुकासफोर अके पाबजि गेलेनोसैथ' आदा अनसुमा स्टुडिअ आं पाबजि गेलेया आं गेलेया गेमखौनो गेलेया आङो टाइमखौनो मोना आं गेम गेलेनो पाबजि गेलेनोसै नंगौ आदा बाथ्रा सैथो बर' सिख्लाफोरा जिनाहारि खालामना बुथारजाबा आदानि गोसोआ बेसे दुखु मोनो आं 100% दुखु जायो नेट प्रब्लेम जाना होदों दै लोगोफोर सरि एबाउट डेट नेट प्रब्लेम होना होदों मानसिया थैबायसो नामा ब्रा आदा अके सरि एबाउट डेट नेट प्रब्लेम जाना होदों नेट प्रब्लेम जादों लोगोफोर रिजि सरगेटबाराव नेट प्रब्लेम जाना होदों एखेबारे नेटआ थांलाय फैलाय जादों बिनि थाखायनो प्रब्लेम जादों सरि एबाउट दिस स' मा बाथ्रायाव जों थादोंमोनलाय लुसिया रामसारि मा जाखो आदा नेटआ स्ल' औ नेटआ स्ल' जादों स' बि बड' टेकनिकेला मिनिहरदों आंखौ सरि अके बड' टेकनिकेल 72 माने मा होननाय जाखो आरबि ब्लग्स आदा नों पान्जाबाव मा जब मावो अके आङो पान्जाबनिफ्राय आसामाव थांगासिनो दङ 38 मिनिट्स जाबायना स' जों गासिबो खौसे जानानै बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जोङो लैहोर खौसेथि जानानै फुरा आसामाव जोङो बेरायगोन मिथिबायना खौसे जानानै गासै बेसेबां साबसक्राइबार जाना दङ 42 साबसक्राइबार ना होमबा 50 साबसक्राइबार लाख जालांगोन उनावहाय मिलियन्स जालांगोन नङा होमब्ला स' लोगोफोर जों गासैबो मा खालामगोन ज' जानानै जेसेबांखिनि बर' हारियाव सेंग्रा सिख्ला दं गासिबो बे चेनेलनि गेजेरजोंनो जों खौसेथि जानानै बबे जायगायाव स्कुल नांगौ बबे जायगायाव मा नांगौ जों डिसाइड खालामलायगोन नङा होमबा जोंनि अल बड' स्टुडेन्ट आफादाबो गासिबो खामानिखौ मावजोबनो हाया आङो जेनेबा पलिटिकेल पार्टिफ्राबो नायजोबनो हाया गासिबो खामानिखौ स' जों गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा गासिबो ज' जानानै बे चेनेलनि गेजेरजों खौसेथि जानानै जोङो खामानिखौ मावनो नाजानोसै 39 मिनिट्स जाबाय जों बिदिनो रायलायलाबाय बेयाव इसेबां गिदिर टपिकबो गैखायामोन नङा होमबा जास्ट जोङो फेस टु फेस लाइभ खालामनो होननासो जों बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेराव नोंसोरो माबा मोनसे सोंगोन खोमा साननानै बिनि गेजेराव आङो बे लाइभखौ होदोंमोन बाट बिनि गेजेराव नोंथांमोनहा बारा सोङासै कुइसनखौ ओंखायनो आरो बिनि गेजेराव माखासे मानसिफ्रा नायनानै थांबाय आरो नेटआबो बिराद प्रब्लेम होदों क्लास नायनायनि थाखाय स' जोङो नेक्स्टआव लाइभ फैबावगोन आरो बिनि गेजेराव स्ट्रिम खालामबावगोन नोंथांमोना कुइसनखौ लिरना लानो गोसोबा साननानै लाखा मा कुइसन सोङो डाइरेक्टलि फेस टु फेस आङो कुइसनखौ एन्सार होगोन स' आं एन्सारखौ माखासे होबाय अके नों फंबाय नों बेसे फरायनाय बाबु रिप्लाइ हरनाय सन्जिता इसुवारि आं डिग्रि कमप्लिट जाबाय कम्पिउटार साइन्सआव स' थेंक इउ स' माच आब' आंखौ सोंनायनि थाखाय आंनि जोनोम जायगायानो जाबाय सनितपुर जोंहानि मेन न'आ जाबाय सिगां गिबियाव बुङोब्ला रङियानिफ्राय ओरै दाबसे जायगायाव थांदों बे गोबां स्ट'रि दङ स' आं बेखौ उनावहाय खोन्थागोन स' थेंक इउ गाइस नायनायनि थाखाय बाय दिनै टपिकआ बिदिनो गुलाय मुजाय जे नोंजों आंजों रायलायनाय आरो बेनि गेजेराव माखासे बाथ्रा स' बेखौनो बुंनानै आङो खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच गाइस थेंक इउ बाय